हेलो लोगोफोर बयखौबो बड' एसएम आपडेटआव बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सेराव गोदान सोलिफु बर' रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे फारियै नायलांदो। गिबि रादाबाव दं डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। दिनै गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। रायजो बेंगिरि मानगोनां जगदीश मुखीनि बाहागो लानायाव बे समायखिरा लानाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गोदानै फोसावजानाय मन्थ्रिफोरा समायखिरा लायो। मन्थ्रि महरै समायखिरा लायो फारियै रन्जित कुमार दास, अतुल बरा, उर्खाव गोरा ब्रह्म, परिमल शुक्लबैद्य, चन्द्रमोहन पाटवारी, केशव महन्त, रुनुस पेगु, सन्जय किसान, जगेन मोहन, अजन्ता नेवं, अशोक सिंहाल, पीयूष हाजरिका आरो बिमल बराया। मख'नो गोनांदि उर्खाव गोरा ब्रह्मआ बर' रावजोंनो गावनि समायखिरा लाइखौ लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों लोगोसे साहा सानजा रायजोफोरनि गिबि मन्थ्रि बिथांमोनाबो बाहागो लायो। मिरु बिजेपिनि आफादगिरि दैदेनगिरि जेपि नाड्डायाबो बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बेराफारसेथिं मित्रजोटआव थानाय दोलोफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे महाजोटनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि दुर्गा दास बर', रबिराम नार्जारि आरो सरन बर'आबो बाहागो लायो। बर'नि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि आरो लोगोसे फावखुंग्रि रिया ब्रह्मआबो दिनैहाय कर'ना भाइरासनि गिबि भेक्सिनखौ लाजाबाय आरो बे बाथ्राखौ बिथां फावखुंग्रिया ससियेल मिडियायाव फोसावना होदों। बिटिआर गोरोबथानि सागानगिरि लोगोसे गोख्रों लाइमोन दैदेनगिरि एमएलए लरेन्स इस्लारिनो आसाम केबिनेटआव मन्थ्रि होनो दाबि दैखांदों। नाथ जुगि सन्मिलनजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सा 14 गुबुन गुबुन बिबाननि मन्थ्रिफोरा दिनै गुवाहाटी नोगोरमानि कलाक्षेत्रआव समायखिरा लादों। बे समायखिरा लानाय समावनो बिटिआरनि सागानगिरि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनो मन्थ्रि होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। कच राजबंशी फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरि रायजो राजा बिथांमोनहा समबारखालि क'क्राझाराव अल बिटिआर नाथ जुगि सन्मिलनजों लोगोसे अल बिटिआर सूत्रधर सन्मिलननि आरो दुलाराय बिटिआर शिड्युल्ड कास्टनि दैदेनगिरिफ्रा क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनो ओनसोलनि जौगानायनि थाखाय मन्थ्रि होनांगौ होनना बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव खावलायो। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ दिनै गुवाहाटीआव खुंनाय आसाम केबिनेट मन्थ्रिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव आसामाव इउपिपिएल दोलोनिफ्राय केबिनेट मन्थ्रि मोननो हानाय माहारनि गोख्रों मावथि उर्खाव गोरा ब्रह्मनिसिम गाहाम हामलायनाय हरदों आरो गोदान सरकारा रायजो राजा आरो बिटिआरनि गोख्रों हाबा मावगोन होनना मिजिं लानायखौ फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कलियाबराव जादों गिख्रंथाव लामानि जाब्रथाय। बे जाब्रथायाव जायगायावनो जिउ खहा जायो सासे साइकेल सालायगिरिया। कलियाबरनि सटियालनि 30 नं राजा लामायाव जाहैबाय दुखुनांथाव जाथाया। जकालाबान्थानिफ्राय नगाव फारसे AS 13 SC 2574 नंनि गोख्रै फैबाय थानाय गारिया कन्ट्रल खोमानानै सासे साइकेल सालायगिरिनियाव सौदावफैयो। कन्ट्रल खोमानानै गारिया लामा खाथियावनो थानाय औवा सुब्बायाव दिन्दांनानै थायो। जाथाय जायगानिफ्राय कलियाबर पुलिसा गारि सालायगिरि आरो हेन्डिमेनखौ हमनानै लांबाय। जाब्रथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ कलियाबर दलिबारनि अजित शर्मा होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो WhatsApp फेसबुकआव शेयार खालाम। जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ उनाव रादाब नायनो मोनबाय थानायनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।